एकर्ड दे माने बिटिसि एकर्डा दिनै संविधाननि भारतीय संविधान जितु बे संविधाननि सब माने कन्स्टिटिउसन माने सेफगार्ड सिकिउरिटि दो गतिके बेखौ जोङो नाजानो दिनाव सेलिब्रेट खालायदो कारण जिहेतु बिटिसिआ दाबो स्क्रेप जायाखै दाबो माने सांबिधानिक भावे सिकिउर जाना दङ बे टाइमाव गते जोंनि डिउटि कारण बे बिटिसि एकर्डनि माने जगिदिनो बिटिसि एरियानि डेभेलपमेन्टआ जादोंमोन फ्रम जिर'निफ्राय दिनै बे पजिसन मोनबोदो बे एकर्डखौ सेलिब्रेट खालायनाया बिटिसि बाखिनि थाखाय जोबोद माने गाहाम बाथ्रा गभर्नमेन्टनि डिउटिमोन बियो कारण बिटिसिआ जिहेतु स्क्रेप जायाखै दिनैहालागि बे बिटिसि एकर्डखौ माने फालिनाया जि गभर्नमेन्टनि डिउटिमोन बिसोर मानो बावगारलांखो मिथिला खिन्थु डिउटि दा जोङो ओरैनो जोंनिया 12टा दङ नेक्स्ट जोङो 15टासिम माने फाइट खालायगोन माने आउटसाइड बिटिसि पार्टआवबो जोङो एसेम्बलि इलेक्सनाव दारायनो थाखाय मथे अलरेडि प्रिपेयार खालायदों एलायन्सआ दालागि जों रावदोबो खालायाखै खिन्थु बयदोबो एन्टि बिजेपि जेब्ला गभर्नमेन्ट माबा दङ पलिटिकेल पार्टि एन्टि बिजेपि पलिटिकेल पार्टि बयदोबो जों रायलायदो बिसोरबो रायलायदो खिन्थु दालागि जोङो राव माने फाइनेल डिसिसन लायाखै जों सोरदो माने खौसे जाना दावगागोन बे बुस्थुखौ जों दालागि डिसिसन लायाखै आमुखौ जे माने इयाव पिस शान्ति सम्प्रिति माने लाखिनांगौ जों बिभिन्न हारिनि मानसि जोंनि इयाव दोङो भाषा भाषी बिभिन्न जनगोष्ठी मानसि दोङो गतिके बयबो माने जि सब जनगोष्ठीनि मानसिया जाहाथे इउनाइटलि बेयाव बिटिसिनि डेभेलपनि कारणे दावगायो बिनि थाखाय आं दिनै बिटिसि एकर्ड डेनिफ्राय बे जायगानिफ्राय आं आरज गाबहरदों बेखौ जुदि जों नायहैगोन माने टाइमा मा बुङो बे टाइमाव जोङो सानना नायगोन बा जों सोरदो थानानै गभर्नमेन्ट दागोन बे बुस्थुखौ जों बे टाइमावनो डिसिसन लागोन बिधान सभायाव इयाव आसलते रावबो एबसुलुट मेजरिटि मोना दिनैनि टाइमाव बिजेपिआबो जेसां सानदों एसां मोना बा कंग्रेस आरो इउडिएफआबो जेसां सानदों एसां मोना माने मोनसे मोनसे गभर्नमेन्ट जाहैगोन आरो गतिके एबसुलुट मेजरिटि रावबो पलिटिकेल पार्टिया दिनैनि टाइमाव मोननायनि माबा गैया